बयखौबो बरायनाय थाबाय बड'लेण्ड एफेयार्सआव। आंनि मुङा एलबार्ट दैमारि। दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ'आव फरेन बडि स्टाक इन दि थ्रट, माने माबा मोनसे मुवा जोंनि गोदोनायाव नांथायब्ला जोङो थाबैनो मा खालामनांगौ बिनि सोमोन्दै बुंगोन। जेब्ला माबा मोनसे बुस्थु नांथागोन अब्ला सिरियास जागोन, जेनेबा सोरबा हां लानो हायि जागोन, दै लोंनो हायि जागोन, गोदोनाफोरा साबाय थागोन। सिरियासब्लाथ' जोङो एम्बुलेन्सखौ कल खालामनांगोन 108खौ। जुदि सिरियासब्ला बेखौ न'आव ट्रिटमेन्ट होनोथ' हाखानाय नङा। सिरियास जादोंब्ला माबा मोनसे गोदोर मुवाफोर नांथाबाय गोदोनायाव, हां लानो हाला, हमनानै ला नासुफोरा नांथाबाय सोरहाबा गोदोर, अब्ला बेफोरबायदि टाइमाव सिरियास जायोब्ला 108खौ कल खालामनायानो मोजां जागोन। बेखौ न'आव ट्रिटमेन्ट होनायनि गोनांथि गैया। जुदि नांखांनायनि उनाव बेहुस जायोब्ला मानसिया, जोङो नैबेखौ बाहायनो हागोन। CPR होननानै बुङो बेखौ, CPR कार्डिय'पाल्मोनारि रिसासिटेसन। बेखौ जोङो जेरबायाव जे बिथाङा नारना होदो बेबायदि नारना होबानो जाबाय। जुदि सिरियासब्ला एम्बुलेन्सखौ कल खालामखाबाय, बिनि उनाव बेथ' फैबाय थाखागोन। सिरियासब्ला बेखौ जों बाहायनो हागोन। सिरियासनि थाखाय बुंदों आं बेखौ, नर्मेलनि थाखाय नेक्स्टथिं जों नायलांगोन। बे सिरियासब्ला जों बेबायदि खालामना होबानो जाबाय। होमब्ला जुदि मोजांबो जानो हागौ जुदि सिरियासब्ला। नेक्स्टआव दोङो नर्मेलबा जों न'आवनो जेला नांथाबाय अब्ला जों गुजुनानै बे फरेन बडि बे मुवा नांथानायखौ नासुआनो जा जियानो जा गुबुन जानो हागौ, बेखौ जों गुजुनानै बाहेराव दिहुननो नाजा। गुजु खालामनानै गंनानै गुजुबानो जाबाय। अब्ला बे गनोबो हागौ नर्मेलबाथ'। बेयाव दै लोंनाबो जोङो बे फरेन बडिखौ उदै सिङाव थांनो हागोन। जुदि बियो इस'फेगासआव नांथादोंबा उदैथिं आरो उदैयाव थांगोन बियो। दैखौ बेसेबां हायो लोंना हो, होमबा बे थांनोबो हागौ। जुदि एसे गिथावनाफोर नङाबाथ' थांगोन ना। ओंखायनो आं बेखौ मानो बुंदों जे न'आवनो जुदि गिथावना नङाबा जों न'आव बोरै बेखौ मोजां खालामनो हागौ बेनि सोमोन्दै बेखौ बुंदों। बेयाव नुनो मोनदों दै लोंनानै। आरो नेक्स्टआव दोङो बेयाव बेखौ लोंदों मिल्क शेक होनना बुंदों। बाटार चिज बेफोरबायदियाव आथा लाथा खानानै थांफानोबो हागौ उदै सिङाव। बेखायनो बेफोरबायदि लोंनानैबो जोङो जुदि एभेलेबेल दोङोब्ला न'फोराव बेफोरखौ जोङो लोंनानै बे नांथानाय मुवाखौ जों उदै सिङाव हरफिननो हागोन। बेयाव ब्रेड जादों, ब्रेडआव बेयो पिनाट्स बाटार होनानै जादों। माने गोदोर बुस्थु जाबा जेन बे नांना थानाया उदै सिङाव थांगोन। जुदि नर्मेलबाथ' थांगोन ना। बेखायनो जुदि आरो सिरियासबाथ' आंनि सिगाङाव बुंखाबाय एम्बुलेन्स कल खालामनांगोन। हां लानो हायाखै, दै लोंनो हाला, ओंखाम जानो हाला, मानसिया सिरियास बिहुस जाबाय, अब्लाथ' बेखौ नाथायबा नर्मेलनि थाखाय बेबायदि जादों, बेबायदि जाना होबा थांनो हागौ। आरो नेक्स्टआव दोङो मार्समेल'। लदा बुस्थु मार्समेल' बे सिथाबना थांगोन। जोंनियाव माइब्रा खामफोरबायदि लदा माइब्राफोराव सिथाबना थांफानो हागौ। माइब्राफोर दंसनबायोबा बेफोरखौ जों होनो हाबा लदा खालामनानै सिथाबनानै उदै सिङाव थांगोन। बेनि थाखायनो बेयो जाबाय न'आवनो ट्रिटमेन्ट होनो हानाय, न'आवनो मोजां खालामनो हानायनि थाखाय आं बेखौ बुंदों। जुदि नर्मेलब्ला, गिथावना नङाब्ला। आरो बेबो मोनसे टेकनिक। बेयाव दोङो नै मानसिखौ एसे सिगांथिं गं होबाय, गंनानै उनथिंनि हिल बायदिदों खनबा जोङो बुनांगौ। गबोनोबो हागौ जुदि एसे गिथावना नङाबाथ' गगोन। बिदि जों गं होनानै बुयोबा बियो गबोनोबो हागौ। नै नुनो मोन्दों बेयाव। आरो नेक्स्टआव दोङो नै बे उदैयाव हमनानै खनबा बेखौबो बाहाय गं होनानै बेबायदि खालामनो हागौ। नै बेयाव नुनो मोन्दों एसे सिंथिं हगारलाय, सिंथिंबाय हगारलाय, बेयाव खालामबाय थादों। बेबायदि खालामब्ला बेयो गबोनो हागौ। आरो जुदि उन्दै गथ'फोराथ' बुहुत बुस्थु माबा माबि जालाबाय थायो। फैसाफोरखौनो जानो हागौ, कइनफोरखौनो, अनेक बुस्थु माबा माबिखौ नांथानोबो हागौ। आरो स्पेसियेलि फैसा खुस्राफोर गथ'फोरनो होना जोंब्ला बेखौनो बेबायदि हमनानै लासै जोङो माबानो होनो हागौ, बुनाय बायदि खालामनानै। अब्ला बे गबोनो हागौ, थिया खालामनानै खर'खौ गाहायथिं खालामनानै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव। बेबायदिनो मोजां भिडिअ आं आपल'ड खालामबा जे नोंथांमोना नटिफिकेसनखौ नुगोन। बेनि थाखाय आं हानायमानि मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन। एसेनोसै, गोजोन्थों।